हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आङो डिजे क्रिएशन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बरायहरबाय। दिनैनि टपिकआ बिराद गोनांथार दै नोंथांमोन। गोदान नोंसोरनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों आं, नोंथांमोना गोसो होना नायलांदो। माने दिनैया जाहैबाय एनआरसि। सानफ्रामबो निउसाव नोङो आसामनि निउसखौ जुदि अपेन खालामो, टिभियावनो जा मबाइलावनो जा, आरो फेसबुक टुइटार गासिबो गुगोल माबा निउसफ्रानो खालि मा एनआरसिनिल' फैगासिनो नोंथांमोन, नंगौना नङा? दा एनआरसिया गैयाब्ला जोङो थानो मोननाय नंलाना, आसामाव थानो मोननाय नङा। माने बांलादेशनि माने बायदि बायदि आरो जोंनि बर'आबो जुदि गैयाबा खारनांनोबो जानो हागौ हो। बेखायनो नोंथाङाबो दंना गैया मोजाङै नोंथांनि नामखौ चेक खालामखा। ओमफ्राय दा बोरै चेक खालामनांगौ नोङो एसे जेनेबा नोंथांमोना एसे रोङाबो जानो हागौ आरो सोरबाया, नाथाय बे गोरोंखानि थाखायथ' जेबो नङा। बिदिनो दै आं भिडिअ खालामोबा गोबां मानसिया माने कमेन्ट हरो, बयबो गोरोंखा आं गोरोंखा, बिदिखौ मा जाम्बा जाम्बा बानायनांगौ मा होनहरलाबायो आरो आं बिदि होनग्राफोरखौ जेबो साना। नों होनोबा नोंथां बे नोंनि गोसोसो। स' बांद्राय गोबाव खालामला नोंथां, नायलांदो माबोरै खालामनांगौ। माने जोङो सिगाङावनो नों गुगोलखौ, नोंनि गुगोल एकाउन्टखौ नोङो अपेन खालामना लानांगौ दे। नै क्रम ब्राउजाराव थाङोना गुगोलाव थांदो। बिनि उनाव टाइप खालामदो आरोना नोंथां एनआरसि आसाम ना, assam.nic.in नोङो सार्च खालामदो। बिनि उनाव नै डाइरेक्ट फैखाबाय। नै मा फैखो नालाय नोंथां, साप्लिमेन्टारि लिस्ट अफ इनक्लुजन आरो मा एन्ड एक्सक्लुजन फाइनाल एनआरसि इज लाइभ नाउ। दा नै बेहायनो आरो क्लिक हियार होननानै फ्लाम फ्लाम जोंलागासिनो दंना, बे जोंनियाव थुदो आरोना नोंथां। थुबाय आङो दै। बिनि उनाव फैखाबायबो नै मा जानो इन्टार इउआर एआरएन जालाय जोंनाव बै एनआरसि लेखा मोनाखैमोन होनबा मोनफ्रोमबो न'खराव मोनखादों नङा होमबा नोंथांमोन? बे नोंथांमोननि लेखायाव, बै एनआरसि लेखायाव बेवहाय थागोन आरोना एआरएन नाम्बार थागोन। बे इन्टार इउआर एआरएन नाम्बारखौ होदो आरोना नोंथां। बेहाय टाइप 16ता ना 18ता बिदि एसे बुरजा नाम्बार दंमोन ना, बेखौ होनानै गाहायाव नै मा होनदों केप्चा होदों। बे केप्चायाव माने नैबे गाहायखौ होनांगौ दै। गाहायाव नाम्बार ओंखारदोंना नै गोथां गोसोम गोजानो, नैबे गाहायनियाव माखौ होनांगौनो बेखौ होनांगौ। खिन्थु नोंना होनाया बेखौ होनो रोङाबा जानाय नङा दे नोंथांमोन। भि बा भिखौ गिदिर हो, इया गिदिर, आइयाबो गिदिर, नै एमआ फिसा स्मल लेटार आरोना, फिसा आखरजों होदो। बेखौ सोलायनांगोन आरो नोंथां। ओमफ्राय किउआबो फिसा, नै ओइसआ गिदिर जालायबाय। दा बेखौ थुनानै नैबे सार्चआव होब्लानो ओंखारगोन आरोना नोंथांनि एनआरसिनि माबाया। स' नोंथां गोसो होनानै नायबानो जाबाय। आं खनसे खोन्थाफिनो नामा? नांला दे, बुजिखागोन नायफिनब्लानो। नोंथांमोन बेनो माने एनआरसि ना, आसाम एनआरसि assam.in होब्लानो बे डाइरेक्ट ओंखारखायो। नै बिदि ओंखारखागोन बियो। गुगोलाव थांनानै एनआरसि आसाम होबानो नै एनआरसि assam.in होनानै सार्च खालामदो। बिनि उनाव नै फैखाबाय, क्लिक हियार होगासिनो जोंथा जोंथिनो बेखौ थुबानो ओंखारखाबाय। नै नोंथांनि बे माबा एआरएन नाम्बारखौ होदो आरो केप्चाखौ होबानो जाबाय आरो नैबे नै गोदान जालायबाय नै एबार केप्चाया ना, बेखौल' होनानै गिदिर आखरबा गिदिर आखर हो, फिसाबा फिसा होनो, इउआ गिदिर औवा फिसा, बेखौ होनानै सार्च खालामबानो नुसिगोन आरो नोंथांनाबो। नायथारदै नोंथां, नोंथांनि नामा सफैदोंना सफैयाखै। बायसान्स गैयाबा उनाव दिगदार जागोन ना, एनआरसि गैयाबा साख्रि मोना मा मोनाबो जानो हागौ दै। मानो होनना बुङोबा नों आसामनि सिटिजेनशिप नंला नालाय। नोंथाङा आंना गैया जेबो नङालै साननाङा आरो नोंनि फिसा फिसौआसो फिउचाराव नोंनि जेनेबा इयुन जेनेरेसनासो बिराद दिगदार जानो हागौ। स' नायना लादो नोंथांमोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथाङा मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो नोंथां। बिदिनो गोदान गोदान नटिफिकेसनजों लोगोसे माखासे भिडिअ अबा माने गासै अलराउन्डार माबाखौनो मोनजोबो आरो ना नोंथांमोन। आदसा नोंथां गोजोननाय थाबाय, बाय बाय।